जोंनि काउन्सिलाव बिसोर खुनु अधिकार गैया। बेयो मोनसे जारिमिनारि आरो जों खाफाल गोनां होननांगोन बड'लेण्डनि गासै रायजो राजाफ्रा। आसाम एसेम्ब्लिया जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव फैनानै बाजेट सिजन खुंफुंनो लानायखौ मोनसे ऐतिहासिक जारिमिनारि सिनायथि नेरसोन जानो थांगासिनो दं होननानै बुंदों। नाथाय बेराफारसेथिं गोथौ गोसोयै साननो थाङोब्ला जोबोद लासिंसिंसो बाथ्रा। दिनैयो जोंनि गासै बर' माहारिनि फिसाफोरनि बेसेनजों आरो जायफोर जोंनि बर' माहारिनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा जोंनि माहारिनि रैखाथिनि थाखाय उदांस्रिनि थाखाय दावहा नांनानै गावबागावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय, बैसोरनि माखासे बेसेनजों लोगोसे गासै बर' माहारिनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लानानै फैनाय जोंनि बे बिटिसि आरो बे बिटिसि एसेम्ब्लिया सेक्रेटारि न'आ जोंनि गासै बर' फिसाफोरनि मोनसे बेसेनजों खाजानाय मोनसे न' आरो बे न' सिङाव जोंनि बर' माहारिनि गासैबो ए टु जेड जेंनाफोरखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांना लानो थाखाय जोंनि माहारियाव मोनसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों पलिटिकेल रुलिंखौ जों लाबोजेननो हादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि उनावहायनो 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दैदेनबोदों आरो गावनि आखायाव जा पलिटिकेल पावार मोननाय बेखौ बिथाङा बाहायबोबाय थादोंमोन, गोसो बायदि बाहायबोदोंमोन। गावनि न'खरनि गासैबो सुखु दुखुनि प्रब्लेम इस्युफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा सालायबोदोंमोन। नाथाय थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट, जेराव मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लानानै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन दै। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा, जायखौ लानानै बे बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बैसोरनि सुखु दुखुनि नांगौ बायदि सुफुंनानै होनांगौखौबो दिनैयो सुफुंनानै होदिया। जेरावनोखि जाय एनडिपि ब्रादार्समोनखौ बे बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय जादोंमोन, बे मानगोनां एनडिपि ब्रादार्समोनखौ लाना फैखांनायनि उनाव पलिटिकेलि डिभाइड गावसा होनो नाजानाय प्लेन पलिसिफोरखौसो जों नुनो मोन्दोंमोन। दिनैयो आसाम एसेम्ब्लिया जोंनि बिटिसि एसेम्ब्लियाव फैनानै बाजेट सिजन खुंफुंनो लानायखौ जोङो खुसि जानांगौनि बाथ्रा गैया। रायजो राजा नोंथांमोन, जों गोथौ गोसोजों सानना नायहर, जोबोद लासिंसिंनि बाथ्रा। मानो लासिंसिंनि बाथ्रा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? दिनै न'आ जोंनि, बे न'नि सियाराव जों जिरायो, बे न'नि बिसनायाव जों उन्दुयो आरो जोंनि गासै सुखु दुखुनि बाथ्राखौ लानानै जों बे न'आवनो सावरायो। दिनै जोंनि बे न'नि सिथ्लायाव, जों जिरायग्रा सियाराव, जों उन्दुग्रा बिसनायाव दिनै गुबुन हारिनि माखासे मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेलि इस्युनि गेजेरजों बिसोरो दखल डमिनेट खालामनानै दिनै जोंनि न'आव फैनानै गावसोरनि सुखु दुखुनि बाथ्राखौ सावरायनो दिनैयो गोहो मोनबाय। आरो बे गोहोखौ सोर होखो? जोंनि बर' हारिनि सोर बर' फिसाया होखो? दिनैयो बै बर' फिसाफोरा जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै बिसोर बेफोरबायदि गोहो आरो लामाखौ होबाय। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा। माबायदि नेरसोन बियो? थारैनो नेरसोन। माबायदि नेरसोन मिथिगौना? जोंनि न'आ दिनैयो माखासे लुबैसुला गादि लुबैसुला बेसेनजों बायजाग्रा जोंनि माहारिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय दिनैयो बे जोंनि न'आबो गुबुन हारिनि आखायाव गादब जानानै थाबाय। लासिंसिंनि बाथ्रा। बिसोरो दिनै जोंनि न'नि दरजाखौ गोसो बायदि खेंनानै हाबनानै जिरायनानै उन्दुनानै थांनो हाबाय। जोबोद लासिंसिंनि बाथ्रा। जारिमिन, नंगौ, थारैनो बियो मोनसे जारिमिन। मानि थाखाय? दिनै जोंनि न'आ जेबो सिकुर गैला, जोंनि न'नि बाउन्डारि बेराया जेबो सिकुर गैला, बायला जोब्बाय। जोंनि न'नि उखुम मुदाया दिनै गब्लंजोब्बाय। माबोरैहाय? बै जोंनि हारिनि सानैसो लुबैसुला गादि लुबैसुला बैसोरनि थाखाय बेफोरबायदि जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो, बियो माहारियारि आफादनि सोरबा दैदेनगिरियानो जायाथों मानो, सोरबा लिडारानो जायाथों मानो, बा सोरबा पलिटिकेल लिडारानो जायाथों मानो, जोंनि बर' हारिनि माखासे इस्युफोरखौ लानानै मावनो थाखाय जुदि थांखि लादोंब्ला सिरि सिरि मावनानै साक्सेसफुल जाबासो जों रायजो राजानि सिगाङाव फोरमाय। 2 दाननि उनाव 3 दाननि उनाव मोनसे मोजां खौरां फैनो थांगासिनो दङ। बे खामानिखौ जोङो मावनो नाजागासिनो दङ, मावफुंनायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेबायदि बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव नेक्स्ट टाइम आरो दा फोरमायबाव। साक्सेस जाखांनायनि उनावहायसो नोंथांमोना खुगासिनानै दिन्थिनानै बाथ्रा बुं आरो जों रायजो राजाफ्रा जेब्ला गावबा गावनि मेगनजों नुगोन अब्लासो जोङो फोथायगोन। मावनोबा सिरि सिरि मावबाय था आरो बे जाफुंसारै मावनायखौ लानानै जों रायजो राजानि सिगाङाव पलिटिकेलि डायलग मारिनानै रायजो राजानि गोसोखौ गलि होनो नाजानाय बे पलिटिकेलि इस्युआ दा सोलिला दायो। सानबैसे थगायनो रायजो राजाखौलाय? खनसेल'सो हागोन।
दिनैसिमबो जोंनि बर' बिमा माहारिनि बर' बिमानि मेगनाव मोदैखौ जों दिनै मानो नुनो मोनदों हा मानो नुनो मोनदों हा दिनै नोंसोर पकेटाव गरसे गरनै मोननायनि थाखाय बे जोंनि बर' हारिनि जारिमिनारि हिस्टरिकेल माखासे जालांनाय जाथायफोरखौ नोंसोरो बावगाराखैब्लाबो माने बावगारनाय बायदि मानि थाखाय नोंसोरनो बेसेन मोनबाय गोजोनबाय नोंसोरनि थांखिया बेनो गोसोआव जा लुबैदों बेखौ मोनबाय नोंसोर माने लाक्जारि लाइफ नोंसोर दा माने थानो हानायखाय सेटिसफेक्शन जेबो गैला नोंसोरनाव बेखायनो नोंस्रा उदै बुंखानाय नालाय खुगायाव जा फैयो बेखौनो गोदै गोदै बुंफ्लानोसै हा जों देराबाबो जेनबाबो जोंहा जेबो मेटार गैला खारन जों मोनजाखाबाय जोंहा उदै बुंखाबाय बेल'सो आरो जोंनि बर' माहारिनि माखासे गोरिब थाखोनि बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि इसु खालामनानै ब्लेम खालामनानै जाम्बा जाम्बि खालामनो जा नाजानाय बेनिफ्राय खिन्थु गोजानाव थाखा होनना बुंखादों गोजानाव थाखा सिदा बुंखाबाय आं गोजानाव थाखा फैयो दिनै समाजाव फैबाय आरो 12 बाजिनिफ्राय जोंनि माने आसाम आयेन आफादनि जथुमा जागायजेनसिगोन बेयो मोनसे जारिमिनारि आरो जों खाफाल गोनां होननांगोन बड'लेण्डनि गासै रायजो राजाफ्रा जे दिनै सानसेनि थाखायब्लाबो आसाम आयेन आफादा दिनै बड'लेण्डनि जिथु आयेन आफादनि माने जथुम्मासालि बेवहाय जिरायगोन आरो जों खाफाल गोनां जे जोङो रांबावजा जथुम बाजेट सेसन बेखौ मोनदों जि बाजेट सेसनाव गभर्नरा गावनो थानानै बिथाङाबो बिबुंथि लाखियो सरकारनि बायदिसिना खामानिनि सायाव बिथाङाबो बाथ्रा बुङो आरो बे हिसाबै दिनै आसाम आयेन आफादाव जोंनि संबिजिदारि बयनिख्रुइ जौसिन मासियाव थानाय गासै सुबुङानो जों बेवहाय ज' जागोन जोंनि मानाव गेदेर गभर्नर आरो जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जेनेबा आसाम आयेन आफादनिथ' गासिबो स्पिकार मन्त्रि एमएलए गासिबो दिनै बेवहाय माने ज' थाजोबगोन आरो बयनिख्रुइ गोनांथार बाथ्राया जाहैबाय दिनैनि बे जथुमाव 10थि सिडुल ओनसोलाव जानाय हिसाबै 10थि सिडुल ओनसोलाव माने बायदिसिना बिथिङाव जौगाखांहोनायनि थाखाय माबायदि हाबाफारि लानांगौ बिनि सायाव सावरायगोन गासिबो एमएलएफ्रा गावबा गावनि नुनाय गावबा गावनि मोनदांनाय आरो गावबा गावनि साननायखौ बेवहाय बुंनो हागोन सरकारखौ खावलायनो हागोन सरकारनि नोजोराव लाबोनो हागोन आरो बेबायदि जों आसाम आयेन आफादा जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ सरकारखौ नायनांगौ आरो बिनि सायाव माने मा होनो बेबस्था राहा लानांगौ होननानै जोङो बेखौ रिकमेन्ड खालामहरगोन दानसेनि गेजेरावनो आरो बे मथे सरकारा बिनि सायाव खामानि मावगोन आरो दिनै जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गासै एमएलएनि बाथ्राफोरखौ दिनै बेवहाय बिथाङा माने गावनि फिननायनि गेजेरजों बेवहाय बिथाङा माने मा होनो गावनि जिथु मोनदांथि बेखौबो दिनै बिथाङा फोरमायगोन जोंनि जिथु संसदीय गणतन्त्र जिथु जोंनि सुबुंखान्थि आरो जि सुबुंखान्थिया जोंनि माने संसदारि मोनसे बेबस्थानि गेजेरजोंसो बियो गायसनजानाय बेवहाय रावबो राजा महाराजा नङा रावबो नेतायानो गासिबोनिबो गुदि नङा जोंनि सिस्टेमा जाहैबाय जे सरकारा जिखि खालामनो साना बेखौ जोंनि जि रायजोनि थान्दैफोर एमएलए एमपिफोर बिसोरजों पार्लियामेन्टआव नङाबा एसेम्ब्लियाव माने सावरायलायनांगौ आरो बे सावरायलायनायाव गासिबो एमएलएफोरनि सापर्ट नङाब्लाबो बांसिन एमएलए सापर्ट होयोबासो बेखौ बेवहाय पास खालामनाय जायो आरो पास खालामनायनि उनावसो सरकारा बेखौ माने ग्राउन्डआव फिल्डआव खामानि मावहैयो माबा मोनसे आयेन दानो नागिरबाबो सरकारा गाव हारसिं दाया सरकारा थांखिखौल' लाबोयो आरो बे थांखिनि सायाव साफ्रोमबो एमएलएआनो बाथ्रा बुंनो हायो आरो एमएलएफ्रा गोसो जायोब्ला बेखौ नांथ'वा होननानैबो सरकारखौ बादा खालामनो हायो ओंखायनो रायजोआ बे बाथ्राफोरखौ मोनथिनांगौ आरो रायजोआ बेफोरनि सायाव माबाफोर थायोब्ला गावबा गावनि एमएलएखौ बुंनांगौ जे बे बाथ्राखौ नोंथांमोना एसेम्ब्लियाव दैखांनांगौ आरो सरकारखौ साजेसन होनांगौ सुबुरुन होनांगौ जे बेखौ ओरै खालाम होमबासो रायजोफोरनि थाखाय मोजां जागोन नङाबा रायजोफ्रा खस्थ' जागोन नङाबा हादोरा खहा जागोन बेफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना बुंनांगौ होननानै रायजोफ्रा एमएलएफोरखौ बुङो दा गोबां एमएलएफ्रा जेन'बा एबसेन्ट थायो मालाबा बेफोरनि बेलायावबो रायजोफ्रा गावबा गावनि एमएलएखौ बुंनो हागोन जे नोंथाङा जुदि आसाम एसेम्ब्लियाव बा भारतनि संसदआव जुदि प्रेजेन्ट थाया नुजाथिया एबसेन्ट जायो जोंनि बाथ्राखौ सोर बुंगोन एसेम्ब्लियाव ओंखायनो नोंथाङा जोंनि माने एसेम्ब्लिनि समाव जोंनो नाङा जोंनाव फैनो नाङा नोंथाङा एसेम्ब्लियावनो थाबाय था आरो जोंनि बाथ्राफोरखौ बेवहाय दैखांबाय था बेबायदि बाथ्राया फैगोन जेब्ला बेबायदि बाथ्रा फैयो होमबासो जोंनि बायदि मोनसे माने सुबुंखान्थियारि हादोरा माने गासै रायजो राजाखौ लानानै रायजोफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय
बेफोरखौ मावनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हागोन दा बेनि गुबै थांखियानो बेनो बेवहाय जिरायफैनाया बेवहाय जोंनि बुंनांगौ बा जोंनि साननाया बेल' जे स्टेटखौ कनस्टिटिउसन मथे स्टेट एसेम्ब्लियावनो एमएलएफ्रा मिनिस्टारफ्रा जनानै आयेनखौ पास खालामो बा बिलफोरखौ पास खालामो आरो बेवहायनो सावरायनाय जायो बे बिटिसि एसेम्ब्लियाव आर्टिकल 244(2) बेजों बिटिसि सेक्रेटारिया दाजानाय बेवहाय जोंनि काउन्सिलनि मेम्बारफ्राल' बेवहाय जों कनफाइन जानानै बेवहायल' जोङो रायलायनाय आरो बेवहाय स्टेट एसेम्ब्लिया जायो आर्टिकल 168 बे आर्टिकल 168आ खुनु गावसिनि एसेम्ब्लियावल' खालामनानै बे सावरायनायखौ बा बे बाजेट सेसन बा बे गासिबो एसेम्ब्लिनि सेसनखौ लाबाय थानो हायो नाथाय बियो जोंनि काउन्सिलाव बिसोरहा खुनु अधिकार गैया बे एकर्डिं टु हिस आर्टिकल बिसोर जेबो बेबायदि बाहायफैनो हानाय बेबायदि बेवहाय मोन्थाय गैया आरो पार्लियामेन्टआ जादों इन्डियान कनस्टिटिउसन इन्डिया पार्लियामेन्ट एक्ट पार्लियामेन्टआव आर्टिकल कनस्टिटिउसन एक्ट आर्टिकल 78 अनुजायै दिल्लीयाव पार्लियामेन्टआ बसायजानाय दिल्ली पार्लियामेन्ट बसायजानाया दिल्लीनि पार्लियामेन्टखौ खुनु स्टेटआव लाबोनानै स्टेट एसेम्ब्लियाव जिरायनाय स्टेट एसेम्ब्लियाव बाजेट सेसन खालामनाय बे खुनु रुल्स गैया